साफ्रोमबो खृष्ट सिबियारिखौ फोरबो जिसुनि मुङै जै मासि। गिबि सेन्टारावनो आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नोंथांमोनखौबो हामबाय होनदों बेबायदि बे बोसोनाव बाहागो लानायनि थाखाय आरो साफ्रोमखौबो बरायो नोंथांमोनखौहाय बे जिउनि थांखि इउटुब चेनेलाव मस्ट welcome. आरो आसा खालामो बे बोसोन बेफोर रावनि गेजेरजों अरायबो नोंथांमोना जिउआवहाय थुलुंगा मोनदों होननानै। दिनैनि बे समावहाय जाहैबाय आङो बे बाथ्राखौनो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो नागिरदों। बे बोसोन बे रावनि गेजेरजों बे बिसयखौनो नोंथांमोनखौ थुलुंगा होनो नागिरदों आरो नोंथांमोना बिनि गेजेरजोंनो गावखौहाय मिथिनो मोनगोन, आन्दाज मोनगोन दि नोंथाङा फोथायनायावहाय बेसेबां गोगोम, बेसेबां बोलोग्रा, दासिमबो मा नोंनि फोथायनाया बेबायदिनो दं ना गैया। बेफोर बिसयखौ नोंथांमोना दिनै बिनि गेजेरजोंहाय बुजिनो हागोन, गावखौनो मोनदांगोन। मानोना फ्राय समाव बेबायदि जायो दि गोबां आइजोफोरनिफ्राय बेफोरबायदि बुंनायखौ खोनानो मोनो दि सिगां आंनि फोथायनाया बेबायदिमोन, सिगां आं बेबायदि आर'ज खालामोमोन, बेबायदि फास्टिं थायोमोन, बेबायदि बाइबेल फरायोमोन, बेबायदिमोन आंनि इसोरजों सोमोन्दोआ, नाथाय दा बेबायदि नंलिया। दा हाबा जानानै आंनि आर'ज खालामनायावबो दुरबल जाबाय। बेबायदि फिसाय मोननानै, बेबायदि हौवा मोननानै गोबां समाव बेफोरबायदि बाथ्राफोरखौ खोनानो मोनो। स' दिनै नोंथांमोना बे बोसोरनि गेजेरजों बेखौनो मिथिनो मोनगोन दि नों फोथायनायाव बेसेबां बोलोग्रा एबा फोथायनायावहाय बेसेबां गोगोम। जेब्लानोखि जोङो एक करन्थियारिनि लिरनाय 16 अयदाय 13 पदाव नायो, बेयावहाय बेबायदि बुंदों, 1 Corinthian chapter 16 verse 13, नोंसोरो सिरि मोननानै था, फोथायनायाव गोगोम जा, गोहो गोनां आरो बोलोगोरा जा। नाम्बार वान पइन्टआवहाय जोङो मोनदों जाहैबाय बेयाव सिरि मोननानै थानायनि बाथ्रा। बे जाहैबाय नोंनि फोथायनायावहाय, नोङो नोंनि फोथायनायावहाय सिरि मोननो नांगोन। आरो जुदि नों फोथायनायावहाय सिरि मोननो रोङाबा, नों जुदि फोथायनायावहाय सिरि मोनाबा, मालानि समाव, मालानि दिनाव नोंनि फोथायनाया बायलांगोन, फोथायनाया गोमालांगोन, नों आन्दाजखौनो मोननाय नङा। मालानि समाव नोंनि फोथायनाया सैथानजों खावनानै लानानै थांजागोन, नों गावनो मिथिनायानो नङा। बिनिखायनो नों गावखौ मिथिनाया, नोंनि फोथायनायखौ नोङो मिथिनाया, आन्दाज मोननाया, बुजिनाया जोबोद गोनांथार। बेनिखायनो नों गावखौहाय आनजाद लाबाय था। मानोना जोंनि फोथायनाया, मानसिनि इसोरखौ फोथायनाया मालाबाबो एखे लेभेलावनो थाबाय थाया। जेब्लानोखि जोङो बेखौहाय 2 करन्थियारिनि लिरनाय 13 अयदाय 5 पदाव नायो, बेयावहाय बेबायदि बुंदों, खृष्टखौ फोथायनायाव दंना गैया गाव गावखौ आनजाद ला आरो फोरमान नाय, खृष्टआ नोंसोरनियाव दं होननानै नंथारगौयै नोंसोर मिथिगौना? नङाब्ला नोंसोरो उदायि सानजानायफोर। आं मोनसे एग्जाम्पोल होनि। हमनानै ला नोंनि अबेबा मोनसे न' खथायावहाय नोङो बेयावहाय सना दोनफैदों, जोबोर बुरजा सना दङ, नाथाय नोङो बेखौ थाल लायाखै दै। बिदिनो सानफा एफा सानफा एफा बिदिनो सिखावा खावनानै लानानै थांगासिनो दङ, नाथाय नों मिथिया दि सनाया जामलांगासिनो दङ, जामलांगासिनो दङ, सोरबा फैनानै दि, सिखावा फैनानै दि लांगासिनो दङ। जेब्लानोखि नोङो नायहैयो, बेयावहाय सनायानो गैला। माने नोङो सिरि मोननो रोङाखै, नोंहा बिनि फारसे ध्यानानो गैयामोन, नोंहा बिनि फारसे सांग्रांथियानो गैयामोन, जायनि जाहोनाव गासिबो गोमालांजोब्बाय। स' जोंनि फोथायनायावबो बेबायदिनो जायो। दिनै एसे लोगोआ लिंलांसिगोन, थौ बेखै थांनि, दिनै गिर्जा थाङाबाबो जागोन, जों बेखै थांनोसै, थांसिगोन। दिनै बयफ्रेन्डआ लिंलांसिगोन, थौ बै बे पार्कआव बेरायहैनि, थांसिगोन, बेरायहैसिगोन। दिनै गिर्जा थाङाबाबो जायोलै, बाइबेल फरायाबाबो जागोन, आर'ज खालामाबाबो जागोन, थांसिगोन। आरो अखानायै बुंसिगोन, बैखै थांसै, बेयावनो थालांगासिनो दङ। जि समावनोखि नोङो बाइबेल फरायोमोन, जि समावनोखि नोङो आर'ज खालामोमोन, बे थालांगासिनो दङ, थालांगासिनो दङ। That means गोसोआव लादै, एसे एसे जामलांगासिनो दङ, माने एसे एसे खमायलांगासिनो दङ। सनानिख्रुइबो मुल्यबानसिन दे। आंथ' सनाजोंसो एग्जाम्पोल होदों नोंनि फोथायनायखौ, मानसिनि फोथायनायखौ, नाथाय सनानिख्रुइबो मुल्यबानसिन नोंनि फोथायनाया। मानोना बे फोथायनायनि थाखायनोथ' नोङो सानसे सोरगोआव थांनो मोनगोन, बासायजानायखौ मोनगोन। नाथाय नोंनि बाइबेल फरायनाया थालांगासिनो, थालांगासिनो, आर'ज खालामनाय समा थालांगासिनो, थालांगासिनो। जि दिनाव गिर्जा थाङोमोन, बेबो गैला, थांला, खमायलांबाय। सानफा एफा सानफा एफा गासिबो जामलांगासिनो दङ, जामलांगासिनो दङ। लोगोआ बुंहैबाय, दिनै बैखै लोंहैनोसै। बयफ्रेन्डआ बुंहैबाय, बैखै बेरायहैनोसै। गार्लफ्रेन्डआ बुंबाय, दिनै बैखै थांनोसै, बैयाव थाहैनोसै, माने एसे एसे एसेयैनो नोंनि फोथायनाया खमायलांगासिनो दङ, खमायलांगासिनो दङ, माने खावजागासिनो दङ सैथानजों। नाथाय नों आन्दाज मोनाखै, नों बुजिनोनो मोनाखै दि सैथाना माबायदि नोंनि फोथायनायखौ दिनै सिफायलांगासिनो दङ, सिफायलांगासिनो दङ। बेफोर गासैबो मानि थाखाय जाखो, मानो बेबायदि जाखो मिथिगौ ना? मानोना नों फोथायनायावहाय सिरि मोनिनि थाखाय, फोथायनायाव नोङो सांग्रां नङिनि थाखाय। सिरि मोनबासो ना नोङो सांग्रां जानो हागोन। जायनि जाहोनाव नों सिरि मोननो रोङिनि जाहोनाव नोंनि फोथायनाया गासैबो बायलांजोब्बाय। सिगां बेबायदि फोथायोमोन, नाथाय दा एसेबो नोंनियाव फोथायनाय गैला। सिगां बेबायदि बाइबेल फरायोमोन, बेबायदि आर'ज खालामोमोन, गिर्जा खनफ्रोमबो नोङो नागारामोन, सानफ्रामबो नोङो थाङोमोन गिर्जानि समावहाय, नाथाय बेबो गैला। माने नोङो सिरि मोननोनो रोङाखै। जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों, सिरि मोननानै था फोथायनायावहाय। बे नाम्बार वान पइन्ट गोसोआव ला, फोथायनायावहाय सिरि मोननो नांगौ। आरो बे फोथायनाया जेब्ला गोमालांगोन, जेब्ला बायलांगोन, बे लेभेलसिम नोङो गावखौ लुखांफिननाया जोबोद गोब्राब। हयथ' नों हानायबो नङा जानो हागौ। बे लेभेलसिम नों गावखौ लुखांनाया, जेरैबायदि फोथायोमोन बेबायदि फोथायनायाव नों गावखौ बानायफिननाया जोबोद गोब्राब जायो दे। गोबां मानसिया बिदि हाया। जाया उनफिनलांदों, खायफाथ' उनफिनलांनायैनो थायो। अब्ला साननानै नाय, बेसेबां सांग्रां जानांगौ जोङो जोंनि फोथायनायखौ लानानै। बे इसोरखौ फोथायनाया माबायदि जानो नांगौ? दिनै बेबायदि जाहैबाय, सैथाना खावनानै लाङो। स' बाइबेलावबो बुंखादोंना, सिखावा खावनो, सिथारनो, आद्रि खालामनो थाखाय फैयो। सिखावा बेबायदि खावनो फैयो आरो बे सिखावा सैथानानो। बे जाहैबाय बयनिख्रुइ मुल्यबान, सनानिख्रुइबो हिरानिख्रुइबो दाम गोसासिन बे फोथायनाया। बेनिखायनो नाम्बार वान पइन्ट, फोथायनायाव सिरि मोननानै था। नाम्बार टुआव दङ, फोथायनायाव गोगोम जा। माब्ला गोगोम जागोन नों दाना फोथायनायाव? जेब्ला जोङो नायो कलसियानि लिरनाय 2 अध्याय 7 पदाव, नोंसोरो बिनियाव रोदा सु आरो जेरै फोरोंजाबाय बेबादिनो बिनियाव गाव गावखौ लुखां आरो फोरों जाखानाय बादि फोथायनायाव बोलोगोरा जा आरो बिखौ लागारबो बाख्नाय। बेयाव बुंदों, नोंसोरो बिनियाव रोदा सु आरो फोरोंजाखानाय बादि गाव गावखौ बिनियावहाय लुखां होननानै बुंदों। नोंखौ फोरोंदों, नोंनो खोन्थादों, नोंनो दिन्थिदों दि बेबायदि दामाव, बेबायदि लामाजों दा थाबाय, बेबायदि मानसिजों लोगो दाला, बेबायदि हाबाफारियाव नोङो थांबाय दाथा। नोंखौहाय बुंगासिनो दङ, माने नोंखौ लुखांदों। फोरोंजाखानाय बायदि नोङो गावखौहाय लुखांनो नांगोन। बेबायदि जुदि नोंखौ फोरोंबायबा, बेबायदि जुदि नोंनो खोन्थाबायबा, बेफोरखौ मिथिनानै दा लुखांनांगौआ नों गावखौसो आरो बेसो जाहैबाय नोंखौ गोगोम खालामगोन। आरो जुदि नों गोगोम नङाबाथ' मिथिदो, न'नि जुदि खुन्थियाया जुदि गोगोम नङाब्ला बे न'आ मा बेसे गोबाव जोरगोन, बेसे गोबाव थागोन? बारहुंखा फैगोन, माला दिनाव माबायदि बार बुनानै लानानै थांगोन, आन्दाजानो मोननाय नङा। बिथाया जाहैबाय गोगोम जानांगोन, खुन्थियाया जाहैबाय, गायनाया जाहैबाय गोगोम जानो नांगोन। स' नोंनि फोथायनायनि बिथाया, नोंनि फोथायनायनि खुन्थियायाबो बेबायदि गोगोम जानो नांगोन। सोरबा जेखि बुङा मानो, सोरबा जेरावखि लिङा मानो, नाथाय मिथिनांगौआ नोंसो। मानोना नोंसो फोरोंजादों दे बेबायदि मानसिजों लोगो दाजा, बेबायदि हाबाफारियाव दा थां, बेबायदि लामाजों नोङो दा थाबाय। फोरोंजाखानाया सोर? नोंसो फोरोंजाखादों। आरो बे समाव एन्सारखौ होनो रोंनांगोन नों गावसो। ओहो, बेबायदिया मोजां नङा। ओहो, बेबायदि खालामनाया मोजां नङा। बेबायदिखौ मावनाया मोजां नङा। बेसो जाहैबाय नोंखौ गोगोम खालामगोन। नाथाय नोंनि फोथायनायनि जुदि बिथाया, खुन्थियाया जुदि गोगोम नङाबाथ' नोंबो थांसिगोन बेजोंनो। देवबारबाबो बेरायहैबाय, देवबारबाबो हाथाय बाजार, बयफ्रेन्डआथ' बेबायदि बेरायहैनोसै, थांसिगोन नोङो। जि समाव नोङो बाइबेल फरायनांगौ, आर'ज खालामनांगौ, बेबो गैला। माने जाहैबाय नोङो बुबथिं जागासिनो, बुबथिं जागासिनो, नोंनि फोथायनाया गैला, बायलांबाय। अब्ला बेबायदिब्ला फोथायनायाव जुदि नों गोगोम नङाब्ला, जोंनि ख्रिस्टियानफोरा, ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरा गोगोम जुदि जायाब्ला फोथायनायाव बेबायदि जायो। नाम्बार टु पइन्टआवहाय जाहैबाय, गोसोआव ला, फोथायनायावहाय गोगोम जानो नांगौ। नाम्बार थ्रियाव दं जाहैबाय, गोहो गोनां आरो बोलोगोरा जा। बोलोखौ माला मोनगोन? गोहोखौ माला मोनगोन? बेफोर गोहोखौ माला नुनो मोनगोन? फोथायनायावदि नों बोलोगोरा, फोथायनायावदि नों गोगोम, फोथायनायावदि नों गोहोगोरा, बेखौ माला नुनो मोनगोन मिथिगौ ना? जेब्ला जोंनियावहाय एसे खर' सानाय फैगोन। एसे लोमजानाय फैगोन, एसे गुजुनाय फैगोन। बे समाव नुनो मोनगोन दि आं फोथायनायाव बेसेबां गोहो गोरा, बेसेबां बोलो गोरा, बेसेबां गोहो दं दिनै नोंनि फोथायनायाव। साम पास्टर्स, अके, माखासे खायफा पास्टर बेफोरबायदि दङ, इसोरनि दासफोर, पास्टर, इभान्जेलिस्ट, मिसनारिसफोर। स' मालायनि थाखाय हले आर'ज खालामनायाव बिराद मोजां। सोरनिबा लोमजानायनि थाखाय, सोरनिबा खर' सानाय, गुजुनाय, गगा मोननाय, जेखि प्रब्लेम गैया मानो, जेखि प्रब्लेम जाया मानो, अके, बिनि थाखाय बिराद मोजाङै आर'ज खालामो। नाथाय गाव जेब्ला एसे खर' सागोन, एसे गुजुगोन, एसे गगा मोनगोन, दानो दसेनो फार्मासियाव खारलांगोन मुलि लायनो, मुलि जानो थाखाय। दसेनो माबा मोनसे मलम लायनानै लागायफैगोन। फोथायनायाव मा गोगोम, फोथायनायाव मा बोलोगोरा? अब्ला बेबायदि मानसि फिसानिख्रुइ फिसा जिनिसनि थाखायबो इसोरखौ फोथायनो होदों। अके, बे फोथायनाया गाव गावनि बेक्तिगतनिसो बाथ्रा दै। आं बेखौ बुङाखै दि नोंसोर बेबायदि जानो नाङा, बेबायदि थांनो नाङा, आं बेखौ बुङाखै। नाथाय बे जाहैबाय गाव गावनि बेक्तिगतनिसो खोथा। नों गावनि फोथायनायखौ लुखांनो, फोथायनायाव नों गोगोम जानानै थानो ना नोङो बेफोरबायदि नोङो थांनो। अके, बेफोरबायदि समावबो जुदि नों गावखौहाय गोहो गोरायै, बोलो गोरायै गसंथानो हायाब्ला माबायदि समाव गावखौ लुखांगोन ना, बेसो खोथाया। जों जुदि बिनि थाखायबो जुदि इसोरनाव बिनानै जुदि गावखौ जुदि सोखाजानायखौ जुदि दिनै जों मोननानै जुदि गुबुननो सिनायथि होनो हायाब्ला जों माबायदि खृष्टियान, माबायदि इसोरखौ दिनै जोङो फोथायग्रा? अब्लालाय इसोराथ' बुंदों, गासैनिबो थाखाय आंखौ फोथाय, मोनफ्रोमबो मुवानि थाखाय, मोनफ्रोमबो बिसयनि थाखाय। अके, आंहा जाहैबाय बेनि प्रुफ दङ। आं ओरैनो बेयाव ब्ला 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 ओरैनो आं बेयाव बखिबाय थायाखै, बुंबाय थायाखै। बिबादि मोनो, बेबायदि जे जायो, सोखाजानायखौदि मोनो, आं बिनि थाखाय जाहैबाय साखि। आं बेखौ जाहैबाय बुंनो हायो। जेब्ला जोङो नायो जेसियानि लिरनाय 41नि 10आवहाय, बेवहाय बेबायदि बुंदों, "गोदाव सोराव दाजा, खारन आङो नोंनि इसोर। आङो नोंखौ जर गोरा खालामगोन। औ, आङो नोंखौ सहाय होगोन। औ, आङो गावनि जै जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन।" बेसे मोजां बाइबेल भार्स, बेसे मोजां इसोरनि रदाय, बेसे मोजां इसोरनि प्रमिस। बाव बुंदों, गोदाव सोराव दाजा। एसे माबा मोनसे जाबाय, गोदाव सोराव, अबावबा बैखै बैखै लांथिं बायबाय। जेब्ला थाखा फैसा जोबो, अब्लासो फास्टिं नागिरबाय, आर'ज नागिरबाय। बाव बुंदों, गोदाव सोराव दाजा, खारन आङो नोंनि इसोर। आङो नोंखौ जर गोरा खालामगोन, बोलो गोरा खालामगोन। आं नोंखौ सहाय होगोन, आं नोंखौ हेफाजाब होगोन, खारन आङो नोंनि इसोर। बेफोर बिसयखौ बावगारलाङोबा, बेफोर बिसयखौ मिथियाबानोथ' मानसिया मा जायो? गोहो गैयि, बोलो गैयि जायो। मालायनि थाखायबा हले मोजां मोजां बाइबेलफोरखौ फरायनानै होगोन, मालायनि थाखायबा आर'ज खालामनानै होगोन, नाथाय गाव एसे माबा जाबा अबावबा दसेनो खारलांब्रबगोन। बेबायदिबा नों मा साखि होगोन अब्ला? माबायदि बुंगोन अब्ला दि इसोरा बेबायदि सोखायो, बेबायदि जायो? स' जोङो मोननो हाबाय, नाम्बार 1 पइन्टआवहाय, फोथायनायावहाय जोङो सिरि मोननानै थानो नांगौ। नाम्बार 2 पइन्टआवहाय मोनबाय जोङो, फोथायनायाव गोगोम जानो नांगौ। नाम्बार 3 पइन्टआव मोनबाय जोङो, गोहो गोनां आरो बोलो गोरा जोङो जानो नांगौ। So may God bless you. इसोरा साफ्रामखौबो बोर होथों and thank you. Amen.